बिमा फिसा थाखुमानानै गेलेनोसै आरोना दे मेगना एसे नों मेगनखौ ओरै खालाम मेगना खोबजोब ओरै खोबजोब मेगनखौ ओरै खोबजोब दे आखाइजों दे मेगना खोबनाय ओरै दे मेगना खोबदो दे मा आं थाखुमानोसै दै 1 2 3 मेंबाय हो मोनबाय हो आब' गैया मा पनिर जानोसैलाय जोंहा दिनै मिरामिस नालाय हानानै लाग्रोनि र' आङो बेखौ दायो एवदों आरो आलु एसे होनोसै ओमफ्राय दालि दंखायो जोंहा फुङाव गेन्द्राया संनानै गालांबाय आलुखौबो हाबाय जाबाय खामसा एवनानै बार बारनाया नै लोगोफोर नोगोद बार बारदों मैयाजों दिनैजों ओमफ्राय जोंना सियारानो बेलथायजोब्बाय आरोना नै सियारबो बेलथायदो हनै माबा होथेनायानो फोल्लाब फोथाब जाजोब्बाय सियारानो मारै बेलथायजोबदों नै सियारानो गोलैजोब्बाय दुन्दियासो लांफैबावदो आङो आइयो थिङानो गोलैबोजोब्बाय ओरैजाय हनै गोदा दुन्दियासो लांफैदां नैबाव होबावदोंसो ओइ नैबेबो जायफ्राफ्रायाबो नैबाव नोगोद रोजामोन ओमफ्राय बारा गैला जायै जायै बेखौनो लांफैदां आलुआव एसे होनो एसे रानबावथोंसै जाबाय दायो नैबे गाजर ओमफ्राय बे थाइबेंखौ सालाद हानोसै आरोना आं दायो हाना लाग्रोनोसै लोगोफोरनि जाबाय हाखांबाय संख्रि होथ'वाखै दायो होनानै जानोसै संख्रि होबा गाज्रि जागोन नालाय दायो फुजा होनो दुगैनो नागिरदों आङो लोगोफोरा दै गुदुं फुदुंदों आरोना आयौ लायनासो थालायबाय खोमा एदाव ओमफ्राय थालिर बिफाङानो बायगुलायनोसै आरोना नै फिथाइ दंमोन नोगोद बार बारदों दाबो बारानो बारगाया आरोना नै ओमफ्राय थालिर बिफाङानो दमलायलायबाय नै थालिरानो बायथारसै जोंना नै राखं जालायबाय बिदिखि बार बारनाया ओमफ्राय दाबो बारानो बारखाङा आरोना नै ओमफ्राय बिसिनाबो फायखानानि थिङा जोंनियावसो थाबथानानै दंफैयो ओइनै बैयाव गिलुबानो दायो दुगैखांबाय लोगोफोर आङो दायो फुजाखौ होनानै लाग्रोनोसै ओमफ्राय मामिया आइजों दं आरोना लोगोफोर बायहेरायाव आं दायो फुजाखौ होहैग्रोनोसै लोगोफोर नायलांबाय थादो ओमफ्राय नै मामिया मेथाइ जादों ना फिसोनो मेथाइ जादों नोङो हो मेथाइ जादों मा मेथाइ जादोंबा मेथाइ जादों हो नुवाखै एक्टिं बराथार रांबाय खानाया अ ओमफ्राय आथिङालाय आथिङा अबे आथिङा मा अबे आथिङा ए आखाइयालाय ए गन्थंआलाय आयौ बिदिसो खानायालाय खर'आ खानाया अ ओमफ्राय गस्लायालाय नोंनि गस्लाया गांगाङा ए उदैयालाय अहा उदैयालाय अबेसै अहा उदैयालाय फैनाय देनजारथारसो गारस्रायसाजों हायनो जोंहा नै जोंहा मेदामा दासो फैदों आंखौ अनलाय खावलायाव मास मेथाइ होगोन आं नोंनो हेपि हलि होनलाय हेपि हलि गिग्राया मोसालाय मा बियो देनजारखा बोरै साबाबाया आबै होनलाय आबै आथा अबे आमालाय जाग्रो नांलाय बार जाजोबग्रा माखौबा नों जाग्राखौ हो
Soर फैदों? Ha? Oइ सोर फैदों? ओइ सोर फैदों? सोर फैदों? थाङा बावनो नुखागोन सोर फैयो ए बिफा फैबाय गारि गाबनाय खोनादों बाबा नङादां मामियालाय नोंखौ थाब फैयिनि बाबा होनना ना बिफा फिसा मिलायथारदों लालाय सानैबो खनसे दिब्रा देखायदों बिसोरखौ नागायहोथारगोन आं बायदि नुदों आरो बा साइसल'थारदों नै बान्दा कफि भाजा जानोसै जोंहा बान्दा कफि ओमफ्राय नैबे आलु भाजा बान्दा कफियाव नागिरदों ओमफ्राय मा आं थोरसियाव नागोन ना आथा नाना होनो र' लांफैदो नोङो ओइ मेथाइ जादोंलै मालाय नै आहा रुटि नानाया आखायानो रुबायजोब्बाय आयदै गोबाव जाथारबाय रुटि नायैया आखायानो रुबायजोब्बाय थांनाङा आरो फै नै थुन थाबायबाय थायो हनै खामानि मावनो फैदों हनै खुरैया बोख्लायनोसै बिफाया हनै मा लाया आं गैया नै जेजेसो नों आम लाखादोंलाय आथा लाबोनायखौ होबायना आं नोंनो दा मोनजागोन र' जागोन आखाइ रुबायजोब्बाय नाथारिया गोबाव जाबाय दं मारै बिथिं खालाय जासिगोन हनै gendra बिदि लादुल' बानायना दोनगोन ने जिरायबा आखाइ रुबायसो नै एसे गथ'नानै लागासिनो फैदो थांसै मा दौदों बाबाया दे जाबावदो दे ओंखाम जानायानो थाबायबाय थायोसै जों दे थाखुमालायनाय गेलेनो दे दाख्लैनि बायदि थाखुमालाय मेगना दे थाखुमालाय आइदै जसोग्लायबाय उथि दासो ओइ मोनानानै मानि सिखार दे जाबावनोनो थु बाबाजों थां दे जाबावनोनो उनै हेला उलाय ओइ जाबाय फैदो जाबाय